आंनि अनलाइन क्लाससिम बयखौबो बरायबाय अनजाथाव फरायसा फरायसुलिफोर दिनै आङो थाखो 10 नि समाज बिगियान आयदानि भुमखौरां थामहिनबा नैथि खोन्दोनि 3 नाम्बार चेप्टार बुहुमनि भुमखौरांनि 2 नाम्बार इउनिट हादरमा आरो लैथोमाफोरनि राननायनि सायाव आङो सावरायनो आगान सुरदों। थांनाय क्लासाव आङो गिबि इउनिट बुहुमनि सुंद' सिनायथिनि सायाव सावरायदोंमोन, जेराव आङो दुलुर बुहुमाव हादरमा आरो लैथोमाफोरनि सुंद' सिनायथि होदोंमोन। लोगोसेयावनो बे गुबुन गुबुन हादरमाफोरनि जा सुबुंनि थाथाय, रांखान्थियारि राहा, लोगोसेयावनो मिथिंगायारि जा दाथायफोर, बे गासै दाथायफोरा आलादा आलादा होननानै आङो सावरायदोंमोन। दिनै आङो हादरमा आरो लैथोमाफोरनि राननाय बे इउनिटआव जों बुहुम बिखुङाव नुनाय हादरमाफोरा गिबियाव बा आगोलाव माबादि महराव दंमोन आरो दायो बिनि जाय महराव फैदों बे महराव माबादि बुहुम बिखुङाव दङ बेनि सायाव आं सावरायगोन। सावगारियाव नुदों नोंसोरो, बे सावगारिया जाहैबाय 320 बोसोर आगोलनि सावगारि। जे बे सावगारियाव नुदों जोङो बुहुमनि गासै जा हा बाहागो, बे हा बाहागोआ मोनसे थुबजायै दङमोन आरो बियो जाहैबाय हादरमायारि जानगार एबा गोसारनाय बुंफुरलु थामहिनबा कन्टिनेन्टेल ड्रिफ्ट थिउरि जों सानखांजानाय बेयो मोनसे थिउरि। बे थिउरिखौ दिहुनदोंमोन 1912 मायथाइयाव आलफ्रेड वेगनार मुंनि सासे बुहुमलुर बिगियानगिरिया। बिथांनि बादिब्ला जायफोर बुहुमनि हा बाहागो, बे हा बाहागोआ मोनसे समाव थुबजायै दंमोन आरो जाय हा बाहागोखौ पेनजिया मुंजों मिथिनाय जायो। मिथिबायना? जाय हा बाहागोखौ पेनजिया मुंजों मिथिनाय जायो आरो बेवहाय नुनाय जोंनि दै बाहागो, बे दै बाहागोखौ मा बुंनाय जायोमोन? पान्थालासा मुंजों मिथिनाय जायोमोन। आरो बेबायदिनो समनि फाखनाव बियो 1 नाम्बार सावगारि। समनि फाखनाव थामहिनबा 250 निजुत बोसोर सिगाङाव मा बुंनाय जाबाय? बे पेनजियायाव गेजेर बाहागोजों मोनसे गावस्रानाय सोमजिदों आरो बे गावस्रानायजों जा पान्थालासानि बाहागो, बे पान्थालासानि बाहागो थामहिनबा टेथिस मुंनि लैथो मोनसे जोनोम जादोंमोन बे गेजेरजों। आरो बे टेथिस लैथोजों गावस्राजानाय बे हा बाहागोफ्रा थामहिनबा पेनजिया बाहागोआ बियो मोनसे समाव ओरैबायदि गावस्रानो हमदोंमोन आरो बेबायदिनो गावस्रायै पेनजियाया मा जाबाय? मोननै बाहागोआव बाहागो खालामजादोंमोन आरो बे मोननै बाहागोआ जाहैबाय लरेशिया आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गन्डवाना। हमदांनो हादों नोंसोर बयबो जे मोनसे लैथो, टेथिस मुंनि लैथोआ मा खालामबाय? बे पेनजिया गिदिर हा बाहागोनि गेजेरजों गावस्रानायखौ जागायजेनबाय आरो बेबायदिनो दोरोदनाय खान्थिनि माने ड्रिफ्ट थिउरिनि ड्रिफ्ट माने मा होनबाय? दोरोदनाय। बेबायदि हाफोरा गावस्रानानै दोरोदनायजों बुहुमनि बे हा बाहागोआ, पेनजिया बाहागोआ मोननै बाहागोआव रानजाबाय। मोनसेया लरेशिया आरो मोनसेया जाहैबाय गन्डवाना। लरेशियाखौ आंगारालेण्डबो बुंनाय जायो। बेखौ लरेशियाखौ आरो गुबुन मोनसे गन्डवाना मुंजों मिथिनाय जायो। दायो बे लरेशिया आरो गन्डवानाया गावस्रायै 3 नाम्बार सावगारियाव नुजाफैबाय आरो बे 3 नाम्बार सावगारि हिसाबै मा होनदों? लरेशिया बाहागोआ नर्थ आमेरिका माने सा आमेरिका,
इउरपनि मोनसे बाहागो, एसियानि मोनसे बाहागोआव गावस्रालांबाय। गुबुन फारसे गन्डवाना लेन्डआ माने गन्डवाना बाहागोआ खोला आमेरिका, आफ्रिका, बेनि उनाव भारत, बेनि उनाव अस्ट्रेलिया, एन्टार्कटिका ओरैबायदि मोनसे बाहागोआव बाहागो जाबाय। आरो थिग बेबायदिनो बेयो जाहैबाय 120 बोसोरनि आगोलनि बाथ्रा। आरो दानि टुडे आर्थ माने दानि बुहुमा जाहैबाय ओरैबायदि जाय महराव बे 3 नाम्बारनिफ्राय बे 4 नाम्बारा जाहैबाय दानि महरनि सावगारि। थिग बेबायदिनो बुहुमनि जायफोर हादरमा दङ, बे हादरमाफोरा बे महरजों फैनानै 1 नाम्बार 2 नाम्बार बेबायदि सावगारिजों महर मोननानै 4 नाम्बारनि बे महरखौ मोननो हादों। थिग बेबायदिनो लैथोमा जायखौ होनो जों पान्थालासा, बे पान्थालासाफोराबो बे हादरमाफोरनि गेजेर गेजेर हाबै हाबै बेबायदि महर मोनदों। बे सावगारियाव नुदों नोंसोरो बयबो। दा बेवहाय जोङो हादरमाफोरखौ नुनो मोनदों। बेयो जाहैबाय सा आमेरिका, बेयो जाहैबाय खोला आमेरिका, बेयो जाहैबाय इउरप, बेयो जाहैबाय एसिया हादर, बेयो जाहैबाय आफ्रिका हादर, आरो बेयो जाहैबाय अस्ट्रेलिया, आरो खोलाथार फारसे बेयो एन्टार्कटिका जाय बरफजों खोबजानाय हादर, बेयो बेबायदि महराव मोनदों। थिग बेबायदिनो लैथोमाफोराबो बे बाहागोआ जाबाय बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन लैथोमा प्रसान्त लैथोमा, बे बाहागोआवबो गोलैयो। बेनि उनाव बियो जाहैबाय आटलान्टिक लैथोमा, जायखौ एस महरजों सिनायनाय जायो। आटलान्टिक लैथोमाया दङ नुनो मोनदोंसो सा आमेरिकानि सानजा फारसे, इउरपनि सोनाब फारसे, खोला आमेरिकानि सानजा फारसे, आफ्रिकानि सोनाब फारसे। बेनि उनाव बे ओनसोलखौ बुंनाय जायो भारत लैथो, आरो भारत लैथोनि थिग सिङावनो दङ खोला लैथो, आरो बेबायदिनो साथाराव दङ जोंनि आर्कटिक असेन बा सा लैथो। बेबायदिनो लैथोमाफोरा बेबायदि गोसारनानै दङ। बेनि अनगायैबो 2 बाहागो जोंनि हादरमाफोरनि गेजेर गेजेर बेबायदि लैथोफोरा हाबनानै दङ। दा बेयो जाहैबाय जोंनि हा बाहागो आरो दै बाहागोनि बा हादरमा आरो लैथोमाफोरनि राननाय बाहागो। आरो बेबायदि जोंनि बेवहाय जुदि जों नायनो थाङोब्ला बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन हादरमायानो जाहैबाय एसिया हादरमा, आरो बुहुमनि बयनिख्रुइबो उन्दै हादरा जाहैबाय बेयो असेनिया हादरमा, जायखौ अस्ट्रेलिया आरो निउजिलेण्ड आरो माखासे द्वीपफोरजों लानानै दाजानाय जादों। बेनि उनाव लैथोमाफोरनि बाथ्राखौ बुङोब्ला जों बयनिख्रुइबो देरसिन लैथोमाखौ नुनो मोनदों बेवहाय पेसिफिक असेन थामहिनबा प्रसान्त लैथोमा। थिग बेबायदिनो मख'नो गोनां जेब्ला जोङो बिसुबांखोनि बाथ्रा फैगोन, बेजों थांनाय बिसुबांखो 0° बिसुबांखो, अब्ला जों बेवहाय बांसिन हा बाहागोखौनो मा होनदों सा दुलुरखाव नुनो मोनगोन, आरो खम हा बाहागोआ मा मोनगोन खोला दुलुरखाव नुनो मोनगोन। बांसिन मा होनो सा दुलुरखावानो हा बाहागोजों आवग्रिनाय, आरो खोला बाहागोआव लैथोमाफोरजों आवग्रिनाय जों बेखौबो नुनो मोनदों। अनजाथाव फरायसा फरायसुलिफोर, आङो सुंद'यै बे भिडिअ'आव हादरमा आरो लैथोमाफोरनि राननाय बा बेबायदि गावस्रानायनि सोमोन्दै सावरायबाय। आसा खालामो नोंसोर गासैबो बे उन्दै भिडिअ'खौ नायनानै लोगोसेनो बिजाबजों सोमोन्दो लाखिब्ला गासैखौबो रोखा रोखायै मिथिनो मोनगोन। आरो जों बेवहाय मख'नाय दंदि गासै सुबुं अनजिमा 90% सुबुं अनजिमायानो जोंनि सा दुलुरखाव दङ। बेनि उनाव बेनि उननि भिडिअ'आव आङो 3.3 इउनिट लैथोमाफोरनि थाथाय आरो आखुथायफोरनि सायाव सावरायगोन। गोजोन्थों।